Hello everyone, welcome to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आङो दायो गिर्जायाव थांनो रेडि जाबाय आङो स्कुटिजों थांगोन मानो होनोब्ला जोंहानि न'आ साहा आरो गिर्जाया जाबाय खोलाहा दिनैयो जोंनिया चिल्ड्रेन फेस्टिवलनि प्रग्रामबो दोङो इन्ट्रेस्ट जाखागोन गिर्जायाव आङो नोंथांमोननो जेसां हायो देखायलांगोन चिल्ड्रेन फेस्टिवलनि प्रग्रामखौ जोंनि गिर्जाया माबायदि नोंथांमोना नायलांबाय थादो जेसां हायो आं देखायलांगोन नोंथांमोना अब्लालाय नायलांबाय थादो आं गिर्जायाव सहैबा प्रेसर वर्शिपआ स्टार्ट जाखाबायमोन मानो होनोबा जों गिर्जायाव एसे लेट जोङो गिर्जानि बाहेराव हानजा गिदिंनो थांदोंमोन आरोना माने हानजा गिदिंनाय माने उन्दै उन्दै गथ'फोरखौ CFनि फाइनाल दिनाव किरिटि गानहोनाय जायो माने सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थाखानाय ना आंबो गानफाबाय आरो गथ'फोरजों इन्टारेस्टनि CFनि स्टाफ नङाबाबो बेनिफ्राय आंहा किरिटियानो उनथिं जिरायलायलायनायसोमोन आरो टाउनाव आङो गास्रायाखै दिनै सुप्रिया गास्रायाखै आङो औ गानबाय आं आंहा सिट दोनखायो दे ओइयावहा ओइफोरावबो दङ Together
बहुतानो मिथियो बहुता मिथियाबो जानो हागौ आं उदालगुरि खासिबारिनि बलेन दैमारि आरो लोगोसे आं मण्डलियाव बिदि इसोरनि खामानि हिसाबैबो मावनानै दङ परिचारकआव दङ असमिया भाषा জানা তাৰমানে অসমীয়া ভাষাত ক'লেহে বুজি পাব এনেকুৱা মানুহ আমাৰ লগত আলহী আছে গতিকে jog merla mesran sedang mato Suriname bilai Iban Bosumantari Borean dong ada Dei Mari biasa by Children Festival ni certificate student ni macam ni ni boge random mana na biar beginner teacher aku dah mau buat present ơi quý lạ nó xuống lại khỏi nó khơi lại được rồi Por